जिहेथु दा क'क्राझार इउनिभारसिटिया। बिएसइउनिफ्राय मोनसे गोदान स्टेटमेन्ट बा प्रेस मिट फैदों रायजोफोर। आरो बे मा मा खेंफ्रुथि होदों प्रेसिडेन्टआ आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै क'क्राझार इउनिभारसिटि, आगोलाव जायखौनाखि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज होननानै मिथियोमोन, बेवहाय बिएसइउआ मोनसे इउनिट कमिटि दंमोन आरो बे इउनिट कमिटिखौ दिनै फुराना कमिटिखौ डिजल्भ खालायनानै सिफायनानै गोदान इउनिट कमिटि दानाय जाबाय क'क्राझार जिल्ला बिएसइउ कमिटिनि दैदेननायाव। आरो बेवहाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय आंखौ आलासि हिसाबै लेंहरनायलाय आङो बिएसइउनिफ्राय आंजों लोगोसे आंनि भाइस प्रेसिडेन्टफोर, सेक्रेटारिफोर बयबो नुजाफैनानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव माखासे खोथाफोर बुंफैनो मोनदों, मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै बोथोरा गाज्रिब्लाबो, जथेस्थ' गाज्रि थेवबाबो बेनि गेजेराव स्टुडेन्टफ्रा गोबां गोबाव सम नेनानै जोंखौ हास्थायनानै दंमोन आरो जोंबो एसे लेटैबाबो नुजाफैनानै दिनैनि प्रग्रामखौ साक्सेसफुल जाफुंहोनो हाबाय होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे बिएसइउ इउनिट कमिटिया फैबाय थानाय समाव, जिहेथु दा क'क्राझार इउनिभारसिटिया गोदानै गायसनजाबाय, आगोलाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज हिसाबैसो जिहेथु मिथियोमोन, बेवहाय माखासे गोबां समयसाफोर दङ। बै समयसाफोरखौ बोस्रांनायाव, समादान खालामनायाव जोंनि इउनिट कमिटि बिएसइउआ मोजाङै रल लागोन। जिहेथु जोङो दा बिएसइउआ मोनसे सरकारनि पावाराव थानाय, बिटिसिआव पावाराव थानाय बिपिएफ राजनिति दोलोनिनो मोनसे सात्र संगठन। ओंखायनो बे कलेजाव जाखिनि समयसा दं, बेखौ जोङो बिएसइउ हिसाबै सरकारनि खाथियाव लांनानै समादान खालामनायनि जानाखि बेबस्था, बेखौ फैबाय थानाय समाव जोङो नाजालांगोन। मोनसेनि उनाव मोनसे गोदानै डिपार्टमेन्टफोर लाबोनाय, जाय डिपार्टमेन्टफ्रानाखि बाहाय दा मास्टार डिग्रि गैया, खालि डिग्रियावल' दङ, बा बाहाय फेकाल्टिसफोर, प्रफेसारफोरनि पस्ट, नन टिचिं पस्ट, केरानि, एलडि बायदिसिना गोबां पस्ट लाबोनांगौ दं। जिहेथु दाबो गोबां मावनांगौ खामानि दं, इनिसियेल स्टेजाव दं बे इउनिभारसिटिया। बे इउनिभारसिटिखौ आपग्रेड खालामनायाव, जौगाखांहोनायाव जोंनि बिएसइउ इउनिट कमिटि हक, जिल्ला कमिटि हक बा सेन्ट्रेल कमिटि हक, जोङो मोजाङै रल लागोन आरो सरकारनि खाथियाव मोनफ्रोमबो समस्याखौ खिन्थानानै जोङो समादान खालामनो नाजागोन। आरो सात्र संगठन हिसाबै निस्सय जेखि इलेक्सन जाया मानो, बाहाय जोंहा पार्टिसिपेट खालामनाय दायथ'आ दङ। निस्सय बे कलेजावबो जुदि इलेक्सन जायोबा, निस्सय जोंनि बिएसइउनि तरफनिफ्रायबो बाहागो लानाया थागोन। बाहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आरो जिथु मोनगोन केन्डिडेटआ? बे दानिल' खोथा नङा, जों मोनफ्रोमबो इउनिभारसिटि बा कलेज, मोनफ्रोमबो सारा बिटिसिनि जेसेबांनाखि कलेज इउनियन इलेक्सन जायो, बाहाय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सात्र साथ्रिफोर, जायफ्रानाखि कलेज इउनिभारसिटियाव फरायदों, इण्डियानि डेम'क्रेटिक प्रसेसआव जाहाथे बिथांमोनाबो इनभल्भ जानानै सिस्टेमखौ सोलोंलांनो हायो, भबिसतआव डेम'क्रेसिनि सासे सासे गुड लिडार, मोजां दैदेनगिरि जाहाथे जाहैनो हायो, बेनि थाखाय जोङो बिएसइउआ मोनसे प्लेटफर्म होयो। जोंनि स्टुडेन्टफोरखौ स्टुडेन्ट इउनियन इलेक्सनफ्राव पार्टिसिपेट खालामनानै बिथांमोना डेम'क्रेसिखौ मोनसे प्रेक्टिस, एक्सारसाइस खालामनायनि जाहाथे स्कप मोनो, बेखौ जोङो जोंनि बिएसइउ तरफनिफ्राय प्लेटफर्मखौ होयो। आरो बाखि बाहाय जेबो गाज्रि उद्देश्य बा एजेन्डा गैया। आरो माबादि नुहुरो? निस्सय जोंनि स्टुडेन्टफ्रासो गेलेगोन बाहाय। कलेजनि जानाखि स्टुडेन्टफोर दं, बिथांमोनासो पार्टिसिपेट खालामगोन बाहाय। जोङो सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट कमिटिया बाहाय डाइरेक्टलि केम्पेइन खालामनो हाया, पार्टिसिपेट खालामनो हाया। बिथांमोनखौ जोङो मरेलि बा फिजिकेलि बा जिखिनि सापर्ट होनांगौ, एसे एनैखौ जों होगोन, निस्सय थागोन। खिन्थु बाहाय जायफ्रानाखि फर्मेलि स्टुडेन्ट, रेजिस्टार्ड बे इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट, बिथांमोनानो कन्टेस्ट खालामगोन, बिथांमोनानो बे इलेक्सनाव रल लागोन, बाहागो लागोन। आरो जास्ट जोंनिफ्राय जानाखि मरेलि सापर्ट बा एसे एनै सापर्ट नांगौ, बेफोरखौ जोङो खालामो आरो जोंनि संगठननि इउनियननि तरफनिफ्राय। माब्लासो जागोन बिसायख'थि? बेखौ जोङो आं दा आंनि नलेजाव गैथ'वा माला जागोन। हयथ' फार्स्ट उइक अफ नभेम्बरफोर जानो हागौ आरो।